खोथा गैया जोंहा पार्टिजों खोथा दं होनोब्ला आं देरहानाया एसे कठिन जागोन मानो होनोब्ला खिन्थु राजबंशीआ ओरैबायदि राजनिति गेलेदों थारमाने बिसोर 100 जौखोन्दो 100 गासिबो गावसिनि मानसिनो होदों फिसा नांगालाव होनांगौनि खोथा गैया एसे राजबंशी केन्डिडेट मोनदों होननानै बिथांमोना फुरा होजोबदों खुनु बाव आरो माने बाव ओरै ओरै थाङाखै आरोखि बिसोरना एकदम माने गथा खारदों खोथा जाहैबाय जुदि बर'आबो जुदि आंनो बिदि साननानै जुदि गथा होयोब्ला देरहानाया 100% सियर आरोखि बेयाव खुनुबाव लाखिनो हानायनि खोथा गैया दा आंनो होआखैब्लाबो जुदि जोंहाबो प्रतिभा दं प्रतिभा बायद'आनोबो होयोब्ला बिथाङाबो देरहागौमोन दा जोंनि सानै गेजेराव सोरबा सासेनो होयोबा जों सासे देरहागौमोन दा पार्टि हिसाबै होदोंब्लाथ' बयहाबो पार्टि हिसाबै थांदोंब्ला बे माने रुपम रायानो देरहागोन मानो होनोब्ला बिसोरो राजबंशी महरा ओरै माने एकदम गावस्राथाराखै माने ज' बिसोरो माने एकदम आं गोबां लिडारजोंबो रायलायदोंमोन ना जोंहा 18-19 बोसोरनि उनावसो दासो जों सासे जों बिजाथि मोनदों बेखौ जोङो जेरैब्लाबो देरहानायनि खामानि मावगोन बे खोथाखौ बिथांमोना बुंनायखौ आं खोनादों रायलायदों गाज्रि दामोन आंखौथ' जेनेबा बयबो मोजां मोनो गाज्रि मोना आं रायलायदों कयजनजोंबो गाज्रि दामोनसै सार जों सासे मोननाय बेबाराव जों ओरैब्लाबो होगोन होननानै बिथांमोना होदों आरोखि दा राजबंशी महरा थेवब्लाबो बारा बुरजा नङा 29,000 सामथिं दङ बेनि गेजेराव 23,000सो भटिं जादों आरोखि बाव जोंहा मा होनोमोनलाय जोंहा मा जोङो बर'नि मा होनोमोनलाय राजा फिसा होनना बुङो पिटारदेभ मेचबा बेसेबां बोनो हायो जुदि बियो राजबंशीखौ जुदि 5-6 हाजार बोयोब्ला माने देरहानाया आं 100% खाथाङो आरोखि बेखौ आं दिनै नुहुरदों आरोखि जिहेतु बेयाव मुस्लिम भटबो दङ बियो सोरनि फारसे बांसिन गोग्लैदों मुस्लिमाथ' एकदम बुंनानै लाब गैया बिसोरो एकदम आंनोथ' सिगाङाव बहुद खोथा होदोंमोन बिथांमोना आंनो 65% नोंनो भट होगोन होननानै आंनो गोबां बिसोरनि दैदेनगिरिफ्रा आंजों रायलायफैदोंमोन लिडारफ्रा नाथाय बै समाव मोनसे गेजेराव अर सुना होनायाव माखासे फासयफिनदों थ' अर सुना होआखै होदों जोंहा रुपम रायआ बाव माखासे फासयफिननायाव बिथांमोना एकदम माने 60% 70% बिसोर माने एकदम 65% माने कंग्रेसआव भट होदों आंनि मोनदांनाय आरोखि बे आंनि मोनदांनायनिल' नङा बियो रायजो राजाफोरनिफ्राय आं दा भट जाखांनायनि उनाव आं बिराद गिदिंनानै नायदों सोंदों आं सोंजोबदों आंबो मोनाखै नङा मोनदों 30% आंबो मुस्लिम भटखौ आं मोनदों बाखि जेनेबा बे 60% बिसोर मोनदों 70% 20% माने ओरै थांदों आरोखि आरो मोनद्राय नङा फैब्ला मोनदों एसे नांगालाबो मोनदों आरो जा प्रतिभा बायद'आबो मोनदों रुपम रय बिथाङाबो मोनदों दा मुस्लिम भटआथ' गथा खारो नोंथांमोना मिथिखायोना बिसोरनि कास्टिंआ एकदम माने 46,000 सामथिं मोनदों हयथ' 41-42,000सो भटआ जाखादों दा दिनै आं नुहुरदों कंग्रेसआ नेर'बट 26निफ्राय 27,000 भट मोनगोन बुजिबायना आरोबाव आं बुंगोन दिनैहाय जुदि कंग्रेसनि केन्डिडेटआ सोरबा जुदि गुबुन हारि जानायमोनब्ला थ' देरहानायनि लामाबो दंमोन मानो होनबा जोंहा सेफालि मेराक बायद'आ थारमाने संखिया खम हिसाबै बिसोरनि संखिया थारमाने 3,000नि एसेल' बारा हिसाबै बिथाङा भटखौ बारा मोनजोबाखै आरो जुदि गार' सम्प्रदायनि मानसिया जुदि 15-20 हाजारसो दंबाबो देरहानाया खाथांमोन आरोखि आङो साननानै नायहरजोब्बाय आंथ' बुंनो थाङो आङो गुबुन जायगायाव आं मोजां भटखौ मोनगोन होननानै बनरगाव हिसाबै आङो बनरगाव जोंहा मोनबा VCDC गोग्लैयोमोन बनरगाव समस्तियाव MCLA हिसाबै बेयाव आं बारा हाबनो मोनाखिसै दा बिथांमोना हयथ' गोसो जानानै आङो जुदि बिबेक महरै होदोंब्ला आं देरहागोन आं खोनादों गोबां मानसिया आंनो होखुमादों होननाय दा आङो भटखौ मोनगोनखौ आसा खालामदों 45निफ्राय 50नि गेजेराव आं भट मोनगोनखौ आसा खालामदों आरोखि दा आङो गैथाराब्लाबो 2-2.5 हाजाराव देरहानायनि सिमांखौ नुहुरदों आरोखि थारमाने आरो देरहागोनखौ आं खाथां 100%बो होननो हायो दा मानो आंनो बर'फ्राबो गोबां मानसिया होखुमादों होद्राय नङा UPPLनाबो होदों आंनो आरो आंनो सुत्रफ्राबो होदों आरो जोंहा नारजुगिफ्राबो होदों ओमफ्राय जोंहा मा होनोमोन आदिबासिफ्राबो होदों गरखाफ्राबो होदों हिन्दी भाषियाबो होदों
आरो ओमफ्राय जोंहा बर'फ्राथ' आंनो मोजाङैनो होखादों जिहेथु आरो बेंगलिफ्रा आंनो 70% भट होदों 75% भट होदों जायगा जायगा मुस्लिमफ्रा 25-30 आरोखि एभारेज 30% मुस्लिमफ्रा आंनो भट होदों दा दिनैनि दिनाव आङो 3-4 हाजाराव देरहानाया 100% खाथां जुदि बर'आ जुदि बर' हिसाबै होनांगौ होननानै होदोंब्ला दिनै राजबंसिफ्रा जोंहा राजबंसि केन्डिडेट मोनदों राजबंसिनो होनांगौ होननानै गासिबो होजोबदों बेबादि जुदि बर'फ्रा आंनो 50% होदोंबा आङो 4-5 हाजार भटआव देरहानाया 100% खाथां बर'फ्रा जुदि होदोंब्ला मुङा जेबो बावखुंग्रि बर'फोरनि थाखाय माबायदि खहा दाथ' बे माने एकदम जौसे स' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायना बुजिजोबखाबाय जानांगौ खोथाया बोरै बोरै जागोन मानो होनना बुङोब्ला इलेक्सन रिजाल्ट मोनखांबासो मिथिसिगोन आरोना माबोरै बोरै जायोथाय थेंक इउ